लामा बाजार दखान आरो गलाफोराव बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनब्रै खनायावबो राजखान्थिनि बाथ्राफोरा सावरायनाय खोनागासिनो। बबे हानजाया सोरखार दाबा बिटिआर जौगालु खामानि जागोन, गोजोन खौसेथिया फैगोन आरो रायजो राजाफोरनि खामानि मावगोन, बैफोर बाथ्राफोरा खुगा खुगा सोलिगासिनो। बेखायनो बबे बियाबाव सोरखौ देरहासार होगोन बियो रायजो राजाफोरनि आखायावसो दंसै। फै जों बे समाव 30 नं भेरगाव बियाबनि सोमोन्दै सावरायनि एबा जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बबे हानजानिफ्राय सोर टिकेट नागिरदों। भेरगाव बियाबा आथिखालाव 55,000निबो बांसिन भटार्स थानाय बियाब। बिनिनो बर' सुबुंफोरा बांसिन आरो नैथियाव आदिबासि सुबुंफोर दङ। एसेबां बुरजा भटार्स थानाय सुबुंफोरा सोरनो भट थुगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। नाथाय आथिखालाव भेरगाव बियाबाव इउपिपिएल, बिपिएफ आरो बिजेपिनिफ्राय सोर बिजाथि नागिरदों बे समाव बड'लेण्ड टाइम्सआ सं दानानै नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। इउपिपिएल हानजानिफ्राय थाखानाय बिटिआरनि एम दावबायसा बर', नेरखां खाख्लारि, समल बर' आरो दिपक बर' बिथांमोनहा। बिपिएफनिफ्राय गुबुन बियाबफोराव बिजाथि फोसावबायब्लाबो दासिमबो भेरगाव बियाबाव फोसावथ'वाखै। बे बाराव बिपिएफनिफ्राय बिजाथि नागिरगिरिफ्रा जाबाय बिक्रम दैमारि आरो मोनसुमा बसुमतारी मोनहा। फारसेथिं बिजेपि हानजानिफ्राय जौस्रां बर' आरो प्रतीक कछारी बिथांमोनहा बिजेपि हानजानिफ्राय टिकेट नागिरगासिनो दङ। बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव 30 नं भेरगाव बियाबाव बबे हानजानिफ्राय देरहासार जानानै सोर रायजो राजाखौ सिबिनो खाबु मोनगोन समाजो फोरमायसिगोन। बेखायनो 30 नं भेरगाव बियाबाव नोंथांमोनहा सोरखौ देरहासारनायखौ हास्थायो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बड'लेण्ड टाइम्स, क'क्राझार।